नंगौ थांनाय जुलाइ मासनि 11, 12, 13 बहाय प्राय 14-15 दिनसो जि गोबाङैनो अखा हानानै थांनायाव गसाइगाव मिउनिसिपाल बर्डनि साखाथियाव थानाय मोनसे उडेन ब्रिज दंफांनि ब्रिजआ दैबानाजों गोजावलांनायनि कारनाव दिनैसिम जोङो बेखौ एकेबारे बिराद सेस्था खालामनानै आंनि मिउनिसिपालनिफ्राय आंनिनो अफिसनिफ्राय आंनि पावारजों बे गोजावलांनाय दंफांनि दालांखौ आङो औवानि दालांजों टेम्परारि औवाजों मोनसे मानसि जातायात खालामनो थांलाय फैलाय खालामनो थाखाय बेखौ बेम्बु ब्रिज टेम्परारि बेम्बु ब्रिज आं कमप्लिट खालामदों आंनि मिउनिसिपाल आंनि पावारनिफ्रायनो किन्तु दिनैनि दिनाव नुनो मोनदों आङो बिपिएफनि जे फेसबुकनिफ्राय जे बिथांमोनहा शेयार खालामदों मिडिया पार्सनजों लानानै बिथांमोनहा मोनसे भाइरेल खालामदों जे गसाइगाव इउपिपिएल सरकार आरो गसाइगाव मिउनिसिपाल बर्डआ बे ब्रिजखौ एसेबो मावाखै नाजायाखै दिनै पाब्लिकफ्रा हेरेसमेन्ट मोनदों होननानै जे बिपिएफ जे मोनसे फेसबुकनिफ्राय भाइरेल जादों बेवहाय आङो बेखिनिखौनो क्लियारिफिकेसन होनो नागिरदों खुब दुखुनांथाव बाथ्रा बिथांमोनहा राजनैतिक भाबै पलिटिकेल हारभेस्ट खालामनो सानदों नामा ना बिथांमोनहा दिनैहाय क्रेडिट लानो लुबैदों नामा जे जिनिसखौ आङो रुलिं सरकार हिसाबै आङो गसाइगाव मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेन दिनै बिथां नबजित नार्जारिया मोनसे शेयार खालामदों जे बे ब्रिजखौलायनो इउपिपिएल सरकार बा गसाइगाव मिउनिसिपालआ खालामाखै बेखौ बर्तमान सिटिं एमसिएलए सराइबिल 5 नं सराइबिल समस्तिनि एमसिएलए बिपिएफनि बिथां रितन्जय नार्जारियासो बे दालांखौ बानायदों पाब्लिकनि जातायात सुबिदानि थाखाय बानायना होदों होननायाव आं खुब दुखु मोनदों लाजिनांदोंबो बिथांमोनहा राजनैतिक भाबै हारभेस्ट खालामनो जेबो खायदाखौनो मोनाखिसै नामा बिथांमोनहा माने एथ' गाहायाव थांखो बिथांमोनहा मानो थगायदों बेथ' थगायसुलाफोरनि बाथ्रा दा जोंनाव गोदोनिफ्राय सोलिबोनाय मोनसे बाथ्रा दं ना बिथांनो क्रेडिट होनो बिपिएफ हिसाबै क्रेडिट होनो गोसो जादों नामा जे जिनिसा जोंनाव बर'आव मोनसे बाथ्रा सोलिबोनाय दं जे खिग्रा मानसिया लाजिया नुग्रा मानसियासो लाजियो होननाय बाथ्रा दं दिनै थिग बेबायदिनो जादों अमा हालेवनायाव सैमा गाग्लिफैनाय बायदि बाथ्राखौ बिथांमोनहा बुंदों जोंहा दिनै आंनि मिउनिसिपालनि चेयारमेन जोंना इउपिपिएल सरकार थानानै बेखौ जोङो आंनि केपासिटिजों एसे अनसुंथाइ मोननानै आं बानायदों आरो बेल' नङा आंनि साखाथियावनो गिरिधारी दं गिरिधारी ब्रिज बेखौबो आं रिपेयार खालामनो नागिरगासिनो दं आरो बेनिफ्राय वार्ड नाम्बार 3 आव अनन्त फुटिर एलपि स्कुल दं बहायबो थांनाय दैबानाजों बायलांदों दा आं बेखिनिखौनो खावलायनो नुदों बिथांमोनहा मानो नेहात नंथारै खोथाखौ मानो बेबायदि क्रेडिट लानो बिथांमोनहा बुंदों राजनीतिक केरियारखौ लाबोनोब्ला बिदिजों लाबोनो हाया पाब्लिकनि सिगाङाव बिथांमोनहा सानदों नामा नंखाय बाथ्राखौ बुंनानै फोलानानै दिनै पाब्लिकनि सिङाव सोनानै जे बिपिएफखौ मोजां मोनथों बे बाथ्राखौ बुंनो साननाया खिन्थु बे थिग नङा आं बेखौनो खावलायदों क्लियारिफिकेसन होदों जे जिनिसा नंथ्रा बेखौ पाब्लिकनि गेजेराव रं इनफरमेशन मेसेजखौ बिथांमोना होनाया गोरोन्थि आरो जाहाथे उननि समफोराव बेबायदिखौ होआ आं बेखिनिखौ खावलायबाय चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन
जुदि SD क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।